क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि आसाम सोनाब बंग सिमानि श्रीरामपुरनि 31 नं राजा लामायाव दिनै बेलासियाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। लामा जाब्रबथायाव सा 9 दावबायारिफ्रा गोब्राबै जखम जायो। सोनाब बेंगलनि आलिपुरदुवारनिफ्राय गसाइगाव जानानै आसामाव फैबाय थानाय AS 183799 नम्बरनि जय रामकृष्ण मुंनि बासजों WB 69266 नम्बरनि गंसे ट्राकजों सौग्रावनायनि जाउनावनो बे गिख्रंथाव जाथाया जायो। गोब्राबै जखम जानाय सुबुंफोरखौ सिमलतापुर पुलिसआ उनाव गसाइगावनि RNB सिभिल फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसनो।